खुलुमबाय। दिनै 2025 मायथाइनि गोदान बोसोरनि थाखाय दुलाराय बड'लेण्ड बुब्लि नायगिरिफोरनिसिम जोंनि बलामगुरि दख'रा गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै साफ्रोमबोनिसिम आं गोसो गोरबोनि गोथार अननाय सिबिनाय हामलायथिखौ हरग्रोबाय। जों बेसेबा गोबावनिफ्राय जोंनि गुदि थुनलाइ आफादा मावख' नागिरबाय थादोंमोन। जों मावख' लुनो हायाखैमोन। दिनै जोङो गोदानै नैबे मावख'खौ जोंनि बलामगुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख' हिसाबै जोङो रायलायनायनि गेजेरजों मोनबाय। दिनै जों बेखौ लाबाय आरो दिनैनो जोङो बेखेवबायबो। लोगोसे बे बेलायावनो बिजनी डिस्ट्रिक्ट, बिजनी आनसलिक एबसु, लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट एबसुनि जेनिखि जानो गोनां जथुम्मा, बे जथुम्मायाव आसिला लानानै जों दुलाराय मावथि हान्जाफोरखौ ज' खालामनानै जोंनि थुनलाइ सिबियारि बा जोंनि गुदि थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोरखौ लानानै जोङो दिनै जोंनि बे मावख' बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो दिनै आजावबाय आरो जोङो दिनै मोजाङै मोजांनो जोंनि मावख'खौ जोङो बेखेवबाय आरो जोङो बेसेबा गोबावनि आंखालखौ दिनै सुफुंनो हाबाय होननानै आङो सानबाय। लोगोसे आंनि मावथि लोगोफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावनानै गोदान बोसोरनि खेबसेबाव फिन अननाय मोजां मोननायखौ हरफिनबावनानै आङो दिनै आंनि बिबुंथि बुंनांगौखौ एसेयावनो फोजोबबाय। सोरबाफोर लादों माने सिगाङावनो जोङो बेखौ गुबुन मावख' हिसाबै लानो लुदोंमोन, नाथाय जाय थांखिजों बेखौ लुनाय जादों बेयो जाफुङाखै। ओमफ्राय बेयाव बलामगुरि ओनसोलनि आइजोफ्रा गावसिनि मोनसे इसानसालि बायदि बाहायदोंमोन। दा बिथांमोनाबो बेखौ नागारबाय। नागारनायनि बेलायाव जों रायलायनायनि गेजेरजों जयै जोंनि गुदि थुनलाइ आफादा मोननो गोनां जानायाव बा मोननायाव जों दिनै बेखौ लाबाय आरो जों आंखालखौ सुफुंबाय होननानै बा सुफुंनो हाबाय होननानै जोङो साननानै लाबाय दिनै।